खुलुमबाय गिबियावनो गासिखौबो आंनि अआर बर' इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि आयदाया जाबाय मोटिवेशन। बे मोटिवेशन आयदायाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो बे आंनि फंनैसो बाथ्रा बुंनाया नोंथांमोननि सिगाङाव एबा नोंथांमोननि गोसोआव एसेब्लाबो जायगा मोनगोन। दिनैनि बाथ्रा सावरायनो गोनाङा गोबां दङ। दिनै मेन बाथ्रायानो जाबाय जोंनि बर' हारियाव गोबां गुबुंले बारहावा बारहोनाय आरो नेक्स्टआ जाहैबाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि लामा। बे मोननै आयदायावनो आं सावरायग्रोनोसै। दिनै जोंनि ससियेल मिडियायाव गोबां बर' हारिनि सुबुंफ्रा बुंनांगोन, सोरबा गथ' सोरबा गेदेर सोरबा बोराय बेखौ बुंनो थांला, जोंनि सुबुंफ्रा गोबां बायदि गाज्रि भिडिअ फट' फेसबुकआनो जा इउटुबानो जा पस्ट होनानै जोंनि बर' हारिनि मान सनमान जागासिनो दङ। आं बे बाथ्राखौ सिगांनिफ्रायनो बारे बारे बुंबोबाय दङ। 2019 निफ्रायनो आं जेनेबा 2019 आव बुंनायासो आंनाव पस्टआ दाबो दङ, बेखौ गोसोआव दङ। ओमफ्राय सिगांबो बेफोरबायदि बाथ्राखौ आं बुंबोबाय थादों। नोंथांमोना साननानै नाय, ससियेल मिडिया जोंनि हारिनि मान सनमान जायो। जुदि नों मोजां खामानियाव बाहायोब्ला जोंनि बर' हारिखौ गोजौ हाइ लेभेलबो खालामनो हायो। बाट बेफोरबायदि गाज्रि फट' भिडिअ हगारनानै जोंनि बर' हारिखौ डाउनबो खालामनो हायो। एकदम जाथारि हारि होननानैबो बुंजानाय खालामनो हायो। ससियेल मिडियायाव गाज्रि फट' भिडिअ हगारनानै मा मोनो? मोननैसो कमेन्टनि थाखाय, मोननैसो लाइकनि थाखाय मोजां मोनोना? जेरैहाय एक नम्बराव दङ मेम्स बानायग्राफ्रा। दिनै मोजां मेम्सखौथ' बानायनो रोंखाला, बिसोरो गाज्रि माने मानसिखौ लानानै मेम्स बानायो आरो माने गाज्रि सोलेरखौ लानानै, बेसो मेम्स बिसना। आं नोंथांमोनखौ खावलायो, नोंथांमोना गुबुननि पस्ट होनायफोरखौ गुबुननि जेनेबा भिडिअ फट'फोरखौ नोंसोर मेम्स बानायो, भिडिअफोरखौ भाइरेल खालामो। नोंथांमोना साननानै नाय, गावनि न'खरनिखौ होनो हागोन ना हाया? दिनै मालायनिखौ होनानै एकदम दसेनि गोजोननायखौ लानायनि सिगां गावनि न'खरनिखौ सान नोङो। आंनि आइनिखौ होनि खोमा, आंनि आब'निखौ, आंनि आदानिखौ, आंनि आफानिखौ, आंनि न'खरनि जिखुनु मानसिनिखौ नोंथाङा होनो हागोन ना हाया? साननानै नाय। आं गोबांखौनो नुयो, जेब्ला 2015-16 बे समाव नुनाय भाइरेल भिडिअ भाइरेल फट'फोरखौ नेक्स्ट मायाव नुबाय? 2021आवनो नुबाय हमना ला। ओमफ्राय बैनि भाइरेल फट'खौ लानानैनो गोबां इउटुबार गाज्रि इउटुबारफोरा, फेसबुकफोराव पस्ट होग्राफ्रा बिसोरो पस्ट होफिनसै। अब्ला साननानै नायदो माबायदि मानसि इसोरनि गियाना। जोङो सुबुं माहारिसो, थोंनैल' आथिं गोनां। मैदेरानो गादलुन होननाय बाथ्रा दंलै, आरो गादलुन मारो मैदेरा आथिं थोंब्रैबाबो। जों मानसि आथिं थोंनैयालाय मा गादलुनलाय बेसेबां टाइम नांगौ, बेसेबां माने गोख्रों स्ट्रं जोंनि आथिङालाय। गोरोन्थिया जाखायो, खनसे नङा खनसे जाबाय। बाट बेखौ बारे बारे भाइरेल खालामनानै नों फेसबुकाव मोननैसो लाइक, मोननैसो कमेन्ट आरो मोननैसो भिउसनि थाखाय होना लाब गैया। आं नोंखौ बुंबाय ना, जायफोरा गाज्रि फट' भिडिअ आरो गाज्रि मेम्स बानायो, नोंथांमोनहा साननानै नाय, नोंनि न'खरनिखौ होनो हागोन ना हाया? दिनै नोङो जुदि 16-17नि भिडिअखौ 2020-2021 बेयाव होफैफिनबा, बै मानसियाबा हाबासो जाखोना संसारसो जाना दं ना मायाबा मोनसे जेनेबा हमना ला फोरोंगिरियानो मावना दं, अब्ला नों बे भिडिअखौनो बे फट'खौनो शेयार खालामफिनबाय, पस्ट होफिनबाय। होमबा बै सुबुंनि माबायाव लाइफआव मा फैगोन? सुख शान्ति फैगोन? दिनै नोंथांमोना साननानै नाय, 2022, 2030 एकदम बिदि जालांबाय थागोन नामा नोंसिनि थाखायबा? बेखौ फोजोबनायनि लामा गैया नामा? दङ। ससियेल मिडियायाव होनो नाङा। जोङो सोरबा सासेनि भाइरेल जानाय फट' भाइरेल जानाय हमना ला नों मोनबाय, आरे बेथ' आमुखासो,
हमना ला बै WhatsAppआव सोरनोबा पार्सनेलि हरबाय बे प्राइभेटलि जायो बाट फेसबुक जिखुनु पाब्लिकनि एप्स जेरै फेसबुक इउटुब इदिनो बायदि आरो जेरै WhatsAppआबो ग्रुप नाथाय बेफोरखौबो नों प्राइभेट खालामजोबनो हाबावोसो किन्तु जोंनि बर' सुबुंफ्रा बेफोरखौ साना गावनि फारसे साना मालायनि फारसे सानबाय थागोन मालायखौ मिनिनो मोजां मोनगोन मालायनि बाथ्राखौ लानानै सावरायनो मोजां मोनगोन जों हारि हिसाबै थांनानै था मानसिल' हिसाबै थांनानै थानो दा नाजा जों हारिखौ माने गोख्रों खालामनो नाजानांगोन हारिनि मान सन्मानखौ लाखिनांगोन जोङो दिनै जोंनि बर' सुबुंफोरा गोबाङानो मानोना सानो जोंनि बर' सिख्लाफ्रा बिराद गाज्रि जाबाय सेंग्राफ्रा जिखुनु बर' हारिनि सेंग्रा सिख्ला सोरबा बोराय बेन्थ' गासै आरो गाज्रि जाबाय जायफोरा आरो भिडिअ बानायो गाज्रि गाज्रि भिडिअ बानायो बा नोंथांमोना साननानै नाय दै गोरोन्थिया सोरनाव दङ गोरोन्थिया नोंसिनावबो दङ सासे मानसिनि भाइरेल जानायखौ नों पस्ट होबाय बारे बारे बे पस्टखौ नोङो मोननैसो बाथ्रा बुंनानै होबाय हमना ला जोंनि बर' हारिया मा जाजोबखो जोंनि बर' हारिया मानो बेफोरबायदि पस्ट जेनेबा पस्ट होनो गोनां जाखो जोंनि हारिनि मानसिखौ जोंनि हारिनि सेंग्रा सिख्लाफ्रा मानो बेफोरबायदि भाइरेल जाबाय थायो बेफोरबायदि बुंबा जानाय नङा नों फार्स्ट अफ अल माने बे पस्ट होनायखौ नों बन्द' खालामग्रोनांगोन गाज्रिजों मोजां खालामनाया गाज्रिजों गाज्रिसो जायो दिनै नोङो हमना ला दाउजों अनला जाबाय दै नों दाउजों अनला जाबाय बैयो दाउजों अनला जागोन नों मानोबा गोथाव मोनदों होनबाय नोङो जोंहा बिदि संना जानि हमना ला आं एग्जाम्पल बेखौ माखौ फोरमायदों नों गाज्रि भिडिअ हगारबाय आरे बेबो गाज्रि जादों बिसा इदि बैबो इदि जागोन इयुन जोलैया दै बिदिसो आं बाराखौ बुंनो साना नेक्स्टआव आं बुंबावगोन बाट जोंनि बर' हारिनि बेफोरबायदि भाइरेल जानायखौ नोंथांमोना बन्द' खालाम आरो जायफोरा बेफोरबायदि भिडिअ बानायो बैसोरनि फारसेबो आं बुंनो सानो नोंथांमोना आसलथे जोंनि बर' हारिखौ मा खालामनो नागिरदों जोंनि बर' हारिखौ माने बेफोरबायदि गाज्रि गाज्रि सुबुं दं गाज्रि गोजा होननानै मा बुहुमाव फोरमान होनो नागिरदों नामा ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोना गाज्रि फट' भिडिअफोरखौ होनानै मोननैसो कमेन्टनि थाखाय मोननैसो लाइकनि थाखाय मोननैसो भिउसनि थाखाय नोंथांमोना गाज्रि फट' भिडिअखौ ससियेल मिडियायाव भाइरेल दा खालाम आरो जायफोरा बेफोरबायदि भाइरेल खालामजायो नोंथांमोना गिबियाव सानग्रो इयुन संसारखौ मानो होनबा दिनै आंसो बुंदों बा सोरथो मानिजोबनो दिनै ओंखायनो जायफोर भाइरेल जादों नोंथांमोना जाबाय आरो नेक्स्टआव जेन गुबुनफोरा जाया बेखौ आं खावलायो दिनै ओइसोरबायदि मानसिया माने मानसि हिसाबैल' थांना थानो लुबैयो नामा गावनि संसारनि फारसे जेबो सानला गावनि लाइफनि फारसे सानला मात्र अनलि माइ लाइफ माइ डिसिसन होनो नामा इखौल' सानसै आरो बेफोर बाथ्राखौ सानबाय थाबा जानाय नङा आं बाराखौ बुंला नेक्स्टआव फैफिनगोन दिनै एसेनोसै गोजोन्थों